Habar जाफैदों जारौनि आयु सोर गावखो हिनजाव गोदानानो मबाइलसो सेरबाय थायो Love you Mindia deklaré deh Mindia Wow Beautiful Ayo nih Anjau kotan Forever Kham Gwrlwi Simi kham Gwrlwi kham Gwrlwi जाबाय जोंहा गावसिनि ओंखाम गोरलैयाव जेबो मावा बिदि जायो ओंखाम गोरलैया सिमि खामोना अनला एबार नाया मासे जाबाय आंनोनो नाङा माजों सङो बेखौलाय ना गिदिर लाबोदोब्रा रायजायो दासो ओंखाम रानदों माजोंहाय नै ओंखामा फोजोबला सानथाम जानानै लाखा जाबाय